बहुत खस्थ' नांगोन खारन खस्थ' गैयाबा जाखाया आरो जोंनि गथ' सिनायथि बसुमतारिनि जिथु फरायनायावबो जों बिमा बिफा सानैबो खस्थ' खालामदों जेसेबां सम बियो फरायदों हरावबो बेसेबां सम माने टेबोलाव जफाना थादों जोङो बे रिजाल्टखौ मोन्दों आरो रिजाल्ट मोननानै गोजोननायखौनो मोन्दों बिकज जोङो बेसेबांखौ एक्सपेक्ट खालामाखैमोन बाट होमबाबो मोनबाय नालाय स' गोसोआव बिनि गोजोननाया दोङो आरो खुलुमबाय दिनैनि मुगाया सोलोंथाइ गैयाब्ला जेबो गैया सोलोंथाइ गैयाब्ला बे संसारा खोमसि आरो सोलोंथाइ गैयाबा गासैबो बेंगुरा आरो बे सोलोंथाइजोंनो दिनैनि संसारखौ दिनै बारसिननो बा जों दावगालांनो हायो आरो बै सोलोंथाइनि जे जोंनि सोलोंथाइ लेखा फरा जि फरायनाय जि जोंनि थाखो सेनिफ्राय लानानै थाखो जिसिम बा बिनिख्रुइ गोबांसिन आरो जि सोलोंनाय फरायनाय बिनि जि गिबि दरखं बे देवना जायखौ जोङो मेट्रिक आनजाद होननानै बुङो बे मेट्रिक आनजादनि फिथाइया दिनै फोसावबाय आसाम बर्डजों सेबाजों खुंजानाय जि मेट्रिक आनजादनि फिथाइ बे दिनै फोसावजाबाय बे फोसावनायनि जि फिथाइ बे फिथाइनि आसामनि गेजेराव बयनिख्रुइ साबसिनहै फरायनाय टप 10 मासि आवग्रिनो हानाय बे मासियाव आवग्रिनो थाखाय जोंनि बर'निफ्राय सासे बर' फिसा बिथाङा जि आवग्रिनायनि जि नम्बर एबा जि जोंनो जि नांगौ बिनि गेजेराव खोब खम माने बिबांनि जि नम्बर नांगौ बे नम्बरनि थाखाय टप 10 आव आवग्रिनो मोननो हायाखै नाथाय बिथाङा अब्लाबो बर'फोरनि गेजेरावनो सासे बर' फिसा हिसाबै गोबां नम्बर लानानै दिनै उथ्रिसारनो हादों आं दङ दायो उदालगुरि जिल्लानिनो बा उदालगुरि नोगोरनि साखाथियाव थानाय माइदांगुरि गामिनि सिनायथि बसुमतारि बिथांनि न'खर बिथाङा आंजों दङ आं बिथांजों फंनैसो मिथिनो हास्थायगोन गिबियावनो कंग्रेसुलेसन थाबाय थेंक इउ सो माच नोंथाङा दिनै मेट्रिक आनजादाव उथ्रिसारबाय 97% लानानै माबायदि गोजोननायखौ फोरमायगोन नोंथाङा आङो बिदिथ' माने सानाखैमोन मोनगोन होननानै बिकज जोंनि रिजाल्टआबो बिदि अकस्मात जाबाय हरखाबै जोङो बे रिजाल्टखौ मोन्दों आरो रिजाल्ट मोननानै गोजोननायखौनो मोन्दों बिकज जोङो बेसेबांखौ एक्सपेक्ट खालामाखैमोन बाट होमबाबो मोनबाय नालाय स' गोसोआव बिनि गोजोननाया दोङो आरो 97% खोब खम माने 2 मार्क्सनि थाखाय टप 10 जि लिस्ट बे लिस्टआव थालांबाय माबायदि गोसोआव माबायदि मोनदों दायो बेखौ बेनि सायाव आङो बेखौ लानानै माने आं सानदोंमोन माने बियो माने आङो होननोसै आङो बेखौ लिस्ट आङो मोन्दों बर' एमआइएलआव आरो बेयाव आङो लास्टआव माने 10-15 मिनिट्सआव आङो माने आंनि जि पेज लाखानायमोन बेयो जोब्बायमोन आरो नांबावगौ जानायाव आं बिनायाव माने बिसोर लास्ट 10-15 मिनिट्सआव होआसै आरोना पेपारखौ बिनि थाखायनो आं लिरबावनो मोनासै हयथ' किजान 1-2 मार्क्ससो मोनबावनो हागौमोन स' बिनि थाखायनो लास्ट पेजखौ मोननायमोनबा आसामनि टप 10 लिस्टआव हाबसिगौमोन आनफर्चुनेटलि बेनि थाखाय मोनाखिसै बेसेबांसिम हार्ड लेबार खालामदों खस्थ' माबायदि खालामदों फरायनायाव खै घन्टा फरायनाय खै घन्टा फरायनाय माने बेथ' आंनि फिक्सड रुटिन नङामोन माने सिखारबाय बिदिनो ओंखाम सोंखाम जाबाय बिनि उनाव टेबोलाव जबाय सानफुनि ओंखाम जाबाय बिनि उनाव दसे रेस्ट लानानै बिदिनो फरायबाय जेब्लानो गोसो जाबाय फरायबाय आरो उन्दुनो ओंखारबा दसे उन्दुबाय बेबायदि आरो माने फ्लेक्सिबल रुटिनाव आं सोलिदोंमोन आरो मोजां स्टाडि खालामनो थाखाय इनभाइरनमेन्टआ मोजां जानांगोन नङा होमबा गार्जेननि रल थायो दा गार्जेननि सापर्ट नांगौ बे समाजनि ससाइटिनि सापर्ट नांगौ बेयाव बेसेबांसिम सापर्टिभ न'खरनिफ्राय नों बेसेबांसिम सापर्ट मोनदों इनभाइरनमेन्टआ माबायदिमोन न'खरनिफ्राय बिदि आं माने न'खराव फुल सापर्टखौनो मोनगोन होननांसिगोन बिकज आंनि फादारा माने बे प्रि फाइनेल आरो फाइनेलनि गेजेराव जि गेप्स थायो 1 मान्थनि बेयाव आंजों माने आं जेसेबां टाइम स्टाडि खालामो बेसेबां टाइम बिथाङाबो खालामफाबाय बेयावनो आं माने बुहुत सापर्ट मोननाय बायदि मोनदों आरो बे दिनै रिजाल्टनि उननिफ्राय सोरखौबा माबा मोनसे बिदि मेसेज होगोन नामा बा नोङो फरायनायनि सायाव गुबुन आरो फैबाय थानाय जि स्टुडेन्टफोर बिथांमोननि थाखाय मा मेसेज होगोन बा मा एडभाइस होनो सानगोन आङो एडभाइस हिसाबै बेखौनो होनो सानो जे स्टुडेन्टनि जिथु फरायनाय स्कुल आरो टिउसन बियो थाखायो माने 9-10आव बेफोर थाखायो नालाय बाट बेजों लोगोसे माने मोजां रिजाल्टनि थाखाय बे गावनि सायावबो माने थानांगोन गावनि सायावबो बियो डिपेन्ड खालामो आरो बेजों लोगोसे फेमिलि सापर्ट बेबायदिनो
टिचार्सफोरनिबो सापर्ट गासैनिबो बेबायदिनो सापर्ट नांगौ जायो मोजां एनभाइरनमेन्ट नांगौ जायो मोजां खालामनो थाखाय स' गार्जेन्सफोराबो जाहाथे हेल्प खालामगोन टिचार्सफोरा माने एनकारेज खालामगोन बेबायदिनो गासिबो बेखौनो आङो एडभाइस होयो आरोना माने स्टुडेन्टनि साराउन्डिङाव आरो स्टुडेन्टआ गावबो गोसो जानांगोन मानोना गोसो जायाबा जों जेबो खालामनो हाया बेनिखायनो स्टुडेन्टआबो गाव गोसो जानानै मोजां फरायनांगोन बेनोसै एम बा फिउचार प्लानिं सोलोंथाइखौ लानानै आङो एम हिसाबै आङो हायार सेकेन्डारिनियाव डिग्री मास्टार्स ओमफ्राय पिएइचडि खालामनानै टिचिं माने लेक्चारार एबा प्रफेसर लाइन बेयाव थांनो सानदों लेक्चारार प्रफेसर स्पेसियेलि थेंक्स सोरखौबा होनो सानगोन बेबायदि स्पेसियेल थेंक्स जोंनि आं टिउसन लानाय सासे सार दंमोन मेथ्स आरो एडभान्सखौ आं जेरां टिउसन लादोंमोन बिथाङा आंखौ जोबोद सापर्ट खालामदोंमोन माने बहुत इनकारेज खालामदोंमोन आरो बिथांखौ आरो बिनि उनाव माय फादार एन्ड माय फेमिलि अल माय फेमिलि एन्ड आवर स्कुल टिचार्स एन्ड प्रिन्सिपाल बिथांमोनाबो जोबोद एनकारेज खालामदोंमोन स्पेसियेल भिजिट होनानै माने बिदि एनकारेज खालामफैदोंमोन नों बेसेबांखौ लानांगोन हागोन नोङो हायि नङा हागोन होननानै बिथांमोना जोबोद एनकारेज खालामदोंमोन स' बिथांमोनखौनो आं गासैखौबो थेंक्स होनो सानो नंगौ सिनायथि बसुमतारी जाय बिथाङा गोबां खस्थ'नि गेजेरजों दिनै बे 97 बा 97 जौखोन्दो लानानै बिथाङा उथ्रिसारनो हाबाय आनफर्चुनेटलि जि 2 नम्बर जोंनि जि बिथाङा आनजाद लिरगिरि बिथांनि 2 नम्बरनि थाखाय बिथाङा मोनाखै आसामनि टप 10 लिस्टआव मोनाखै अब्लाबो बिथाङा खोब मोजां नम्बर लानानै उथ्रिसारनो हादों बिथांनिसिम जोंनिफ्रायबो कंग्रेसुलेसनखौ जों जासिहरनाय थाबाय दा बिथांजों लोगोसे बिथांनि गार्जेन दिथागिरि बिथाङा जोंजों लोगोसे दंफायो आं बिथांनिफ्राय मिन्थिनो हास्थायगोन गिबियावनो कंग्रेसुलेसन थाबाय थेंक इउ फिसाजोआ आसाम नाङैनो बा बर'नि गेजेराव बिराद मोजां मोनसे नम्बर लानानै उथ्रिसारनो हाबाय मेट्रिक आनजादखौ जेरै बिथांनि मुङा सिनायथि सोलोंथायाव जे बिराद मोजां फरायसा बियो सासे बेखौ सिनायथि होबाय थेंक इउ नंगौ बिथाङा जिखिनि रिजाल्टखौ होबाय बा मोनबाय बेयो जोंनि थाखाय जोबोद रंजाथाव बाथ्रा जोङो रंजानाय मोनदों बेखिनि रिजाल्टखौ मोननानै आरो निस्सय हार्ड लेबार खालामोबा बेबायदि रिजाल्टखौ जों मोननो हायो बेखायनो जायफ्रा दा फरायगासिनो दङ स्टुडेन्ट लाइफआव दङ बयबो गोसो होनानै फरायनांगोन मानो होनब्ला दानि जुगाव जों मिथिखायो गासैबो कम्पिटिटिभ जुगाव जों बयबो कम्पिटिसन खालामनो नाजानांगोन नङाब्ला जोङो हारि हिसाबै थांना थानाया गोब्राब जागोन मानो होनना बुङोब्ला जों मिथिगौ जेसेबांनो जों खस्थ' खालामगोन एसेबांनो जौगागोन आरो जेसेबांनो जौगागोन जों बेसेबांनो थांना थानो थाखाय माने जों मिथिगौ जे एखथियार जों मोनगोन आरो मानो होनब्ला जों मिथिगौ जे कम्पिटिसनाव जाया देरहायो बिसोर थांना थानो थाखाय बे बुहुमाव एखथियार मोनो बेखायनो बर' हिसाबै जों बयबो माने कम्पिटिसनाव बाहागो लानांगोन आरो जों थांना थानो थाखाय जों जुजिनांगोन आरो बेखौनो आङो बयबो फरायसाफोरनि थाखाय खावलायदों जों थांना थानो थाखाय एकदम जुजिथारनांगोन दानि मुगायाव नङाबा थांना थानाया खोब गोब्राब जानानै फैबाय दिनैनि मुगायाव बेखौनो बयबो फरायसाफोरनिफ्राय खावलायदों फरायसाफोरखौ जेन बयबो गोसो होयो आरो गोसो होयोब्ला रावबो हायि नङा आरो जों नुनो मोनो जोंनि बर'फोरनि गेजेराव बांसिन मेथ्स साबजेक्टआव खोब दुरबल आरो जों आसलथे आं बुङो आंबो सासे फोरोंगिरि हिसाबै आं जोंनि स्कुलनि फरायसाफोरखौ बुङो मेथ्स बायदि गोरलै साबजेक्ट गैया मानो होनना बुङोब्ला जायहा बेसिक मेथ्सनि जायफोर बेसिक नलेज बेखिनिखौ जेब्ला जों होनो हागोन बा मोनगोन अब्लानिया बे मेथ्सआव मेथ्सखौ गोरलै मोनगोन आरो जाय फरायसाया मेथ्सआव मोजां बे गासैबो साबजेक्टआव फ्राय मोजां जायो बेखौ आंनि नोजोराव नुदों बेखायनो जों गिबि मेथ्सनि जिथुनाखि प्रसेसफोर दोङो दाजाब दानख' राननाय बेहेखे सानजाब बे मोनथाम जिथु प्रसेस बे मोनथाम प्रसेसखौ जों जेब्ला सासे गथ'नो बा सासे फरायसाया हायो बा रोंगोन अब्लानिया बियो खुनु माने गोरा मोननाय नङा बे गोरलै जागोन आं बेखौनो बयबो फरायसाफोरनिफ्राय खावलायो जे बे प्रसेसफोरखौ मेथ्सनि प्रसेसफोरखौ जों सोलोंना लाग्रोनांगोन अब्लानिया गासै मेथ्सनि जिथु एप्लिकेसनफोर बे गोरलै जागोन आरो बेखौनो खावलायो बहुद खस्थ' नांगोन खारन खस्थ' गैयाबा जाखाया
आरो जोंनि गथ' सिनायथि बसुमतारनि जिथु फरायनायावबो जों बिमा बिफा सानैबो खस्थ' खालामदों आरो बिमायाबो CCL 2 मासनि थाखाय बिथाङा सुटि लादोंमोन आरो बेबायदिहाय न'आव जोथोनखौ लादों बिमाया आरो आं गाव माने बिथांजों टेबोलाव जफादों आरो जेसेबांखिनि हागौ जिखुन प्रब्लेमफोर नुजादोंमोन बे गासै प्रब्लेमफोरखौ सल्भ खालामना होनाय जादोंमोन आरो नंगौ बिथांनि दिथागिरि एबा बिफाया बिथाङा फोरमायबाय बे समाव आरोबाव बिथांजों लोगोसे दंफावो बिथांनि जोनोमगिरि बिमा बिथांनिफ्रायबो मिस्थिनि जों हास्थायगोन आं जथेस्थ' माने मोजां रंजानाय मोनदों बेबायदि रिजाल्ट मोननायनि थाखाय आरो बेयाव इसोरनि आशीर्बाद थागोन इसोरा हेफाजाब खालामाबा बेखिनि जानाय नङामोन ओंखायनो इसोरखौबो हामबाय होनदों नोंथांमोनखौबो आं लोगोसे हामबाय होनबाय जोंनि बेयाव फैनानै बेबायदि जोंनो खाबु होनायनि थाखाय हामबायसै बेसेबांसिम स्ट्रागल बा बेसेबांसिम खस्थ' खालामदों गथ'जों माबायदि सोलोंथाइनि बिथांनि आनजादखौ मोजां जाहोनो थाखाय माबायदि खस्थ' खालामफादों जों जिहेतु बिमा बिफा सानैबो जब हल्डारखाय जों इसिबां माने बिगिनिं टाइमाव इसिबां टाइम होनो हायाखैमोन नाथाय आङो फेब्रुवारि एन्ड मार्च बे मास मोननैखौ आङो माने चाइल्ड केयार लिभ लादोंमोन आरो न'आव थानो थाखाय मानो होनबा आं जुदि लिभ लायामोनबा न'आव थाफानो रावबो गैया हारसिं जायो बेनिखायनो बे मास मोननैखौ लिभ लादोंमोन आरो बेबायदि सम बायदि जानाय लोंनाय बेबायदि होनो हानाय सापर्टखौ आं होदोंमोन आरो लेखा फरायनायनि गाइड खालामनायनि खेथ्रआव बिफाया जथेस्थ' हेल्प खालामबाय जेसेबां सम बियो फरायदों हरावबो बेसेबां सम माने टेबोलाव जफाना थादों आरो आंबो बेबायदि जफायाखैब्लाबो जेसेबां समनिखि फरायदों बेसेबां सम माने उन्दुआलाफानो बिदिनो थाफादों बेसांखिनिखौ माने खालामदों आरो जेरैबायदि नोंथांमोना दिनै खस्थ' खालामबाय बिथांजों खस्थ' खालामफानानै 97% लाबोनो हाबाय आरोबाव गोबां बिदिनो जोंनि फरायसाफोर दं बिथांमोननि गार्जेनखौ माबायदि खावलायगोन बा मा मेसेज बेखौनो बुंनो सानदों फरायसाफोरा गावनिफ्रायबोथ' नांखागोन लोगोसे गार्जेननिबो सापर्ट नांगौ जायो माने खायसे गार्जेना जेनेबा गावनो फरायनायाव गाइड होनो हायो बा खायसे साबजेक्टफोरखौ हायिखौ टिउसन होनायाबो मोजां आरो खायसे गथ'आ अबयसे ओरैबायदि टेलेन्टेड जायो माने टिउसन नांगौ जाया बे गावनो हायो बे खेथ्रआव मात्र माने गार्जेनफोरा न'आव मोनसे मोजां एनभाइरनमेन्ट मोनसे क्रिएट खालामना होनांगोन जाहाथे मेन्टेलि गथ'फोरा फरायनो थाखाय मोनसे मोजां मोनसे परिबेक मोननो हायो मानो होनबा मेन्टेलि मोनसे मोजां परिबेक मोनाबा बिसोर कनसेन्ट्रेट खालामनो हाया बेसेबांखिनि सापर्टखौ गार्जेननिफ्राय नांगोन लोगोसे टिचारफोरनि हेफाजाबाथ' अरायसम थागोन आरो सिनायथिनि खेथ्रआव आङो डायमन्ड इंलिश स्कुलनि टिचारफोरखौबो आङो थेंक्स होनो सानो मानो होनबा बिथांमोना गले गले भिजिट खालामनानै थुलुंगा होफैदोंमोन एनकारेज खालामदोंमोन हागोन मानो हाया नोङो होननानै आरो हयथ' बेसेबांखिनि थुलुंगा मोननायनि थाखायनो बेसेबांखिनि पार्सेन्टेजा सहैनो हाबाय आरो लोगोसे स्पेसियेलि थेंक्स टु सार दीपक बिथाङा अराय सम बेबायदिनो फनजोंबो एनकारेज खालामदोंमोन आरो लोगोसे प्रेयाराव अराय सम माने मेनसन खालामदों थेंक इउ बिथांनि फिउचारनि थाखाय माबायदि बिथांनि फिउचारनि थाखाय जों बिथाङा जि लाइनखौ माने सिलेक्ट खालामगोन जों बेयावनो सापर्ट खालामगोन दा बिथाङा साइन्सनि थाखाय जिहेतु आगान सुनो नागिरदों साइन्स फरायनो नागिरदों जों बेयावनो सापर्ट खालामगोन आरो बिथाङा जिहेतु मोनसे टिचिं लाइनाव माने फिउचार मोनसे दानो नागिरदों बे लाइनावनो बिथाङा थांगोन होननानै जोंबो बेबायदिनो हेफाजाब खालामगोन नांगौ बायदि गाइडखौ जों होगोन सापर्टखौ जों होगोन नंगौ बे समाव सिनायथि बसुमतारी जाय बिथाङा 97% मार्क्स लानानै दिनै आसामावनो सिनायथि मोननो हाबाय सासे फरायसुलि बिथांनिफ्राय जों मिथिबाय माबायदि सोलोंथाइखौ बिथाङा खालामदोंमोन माबायदि खस्थ' खालामनानै सोलोंथाइखौ लानानै बिथाङा दिनै बे पजिसनाव सफैबाय 97% मार्क्स लानानै बिथाङा जेरैबायदि मेट्रिक आनजादखौ उथ्रिसारबाय आसा खालामदों बिथाङा जेरैबायदि खस्थ' खालामनानै जिबायदि माने पार्सेन्टखौ लानानै मार्क्सखौ लानानै दिनै उथ्रिसारदों इयुनाव जोंनि आरोबाव बर' फरायसाफ्रा जाहाथे बिनिख्रुइ गोबांसिन बा बे बिथांनि बायदि जाहाथे मोजां नम्बर लानानै उथ्रिसारनो हायो बेखौनो मिजिंथिनानै उदालगुरिनिफ्राय थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय इम्पल्स आसामा नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसना सोलिगोन इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास अनलाइन टेस्ट अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियरिं सेसननि सुबिदा मोननो हागोन इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन
लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।